हाग्रामा महिलारिया EM जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो, दिनै फैबाय थानाय 2025नि BTC इलेक्सनाव UPPL हान्जाया सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया। आथिखालनि सरकारा रायजो राजाफोरनो होनाय जबानफोरखौ मावफुंनो हायै जे एसेबो बेसेन गैयै अजन गैयै बाथ्रा बुङो, नैबेनि थाखायनो दा रनजित बसुमतारीनि बुंनाय बाथ्राखौ खुनु मानसियानो दा BTC ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो गुरुत्व होआ। BTC इलेक्सना सेप्तेम्बर दानाव जागोन, बे बाथ्राखौ अलरेडि जोंनि आसामनि मुख्य मन्त्रि मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि खुगाजों फोसावखांबाय। दा सेप्तेम्बराव जायो ना अक्ट'बराव जायो ना डिसेम्बराव जायो जोंहा बेजों खोथा गैया। जोङो BPF हान्जाखौ शक्तिसालि खालामनो थाखाय बा रायजो राजाफोरखौ BPF हान्जायाव खौसेयै आरोबाव जोङो बोनथुमनानै दोननो थाखाय इलेक्सन जायैनि बेसेबांबा सिगां समनिफ्रायनो बायदि रोखोम हाबाफारिखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। दलनि एक्टिभिटिसा अर्थात हान्जानि हाबाफारिया इलेक्सन जागोन जायाजों खोथा गैया। दलनि हाबाफारिया जेब्लाबो 24 आवार सोलिबाय थायो आरो बे हिसाबै जोंनि दतमा ब्लक BPFनि सिङाव थानाय गामि गामि मोनफ्रोमबो ओनसोलाव मोनफ्रोमबो प्राइमारियाव जोंनि BPF हान्जानि दैदेनगिरिफ्रा सम सम जायगा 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 लानानै बिथांमोनहा रायजो राजाफोरनि खाथियाव थांदों आरो रायजो राजाफोरखौ बिथांमोनहा हान्जानि बागै गोबांथार बाथ्राफोरखौ बुजायनानै आथिखालनि सरकारनि फेलें जानाय, आथिखालनि सरकारा रायजो राजाफोरनो होनाय जबानफोरखौ मावफुंनो हायै बिथांमोननि गासैबो फेलें जानायफोरखौ रायजोफोरनो फोरमायनानै दलनि रायजो राजाफोरनि बुंनो गोनां फोरमायनो गोनां बाथ्राफोरखौ फोरमायगासिनो दं, मावबोबाय थादों आरो दिनैबो जोङो बे हाबाफारिखौनो मावदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा एबार BPFजों थागोन। BPFखौ 15 बोसोर सरकार जायफोर रायजो राजाफ्रा BTCआव सालायहोनानै जेखिनि माखासे जौगाखांनायनि साराउन्डिं BTC ओनसोलावहाय नुबोबाय, बुंनो थाङोब्ला दिनैनि BTC government UPPL आरो BJPनि जे गभर्नमेन्ट दं BTCआव थांनाय 4.5 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखिसै आरो बेखायनो सिगांनि गिलुफालु जौगाखांनायनि रायजो राजाफोरनि सुजुग सुबिदानि रायजो राजाफोरनि आंखालफोरखौ सुफुंनायनि जे माखासे हाग्रामा महिलारि दैदेननायनि हानजा एबा सरकारनिफ्राय मावबोनाय जादोंमोन, बेबायदि हाबाफारिया आथिखालनि सरकाराव जायैलाय এইबारनि BPF सरकारखौ 2025आव जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय रायजो राजाफ्रानो लाबोफिननानै हाग्रामा महिलारिनो खुंथायनि गोहोखौ होनो होननानै रायजोफ्रा बयबो साखाफारा जादों। UPPL आरो BJP हानजाया रायजोफोरनि जेबो खामानि मावना होनो हायैलाय बिथांमोनहा जेखिनि माखासे प्रतिश्रुति एबा जबान होदोंमोन बेफोरनि मोनसेबो मावफुंनो हायैलाय रायजोफ्रा दिनै बिथांमोनखौ नेवसिदों, बिथांमोननि सायाव खुद्रिनाय दं आरो बिथांमोनखौ बयबो खुगासिदों, बयबो सोंखारिदों आरो बिथांमोनखौ एबार 2025नि जे जानो गोनां बिसायख'थि बेवहाय गाज्रि फेजेननानै हाग्रामा महिलारिखौनो सरकाराव लाबोफिननायनि थाखाय बयबो साखाफारा जादों आरो बे हिसाबैनो जायगा जायगा BPFनि दैदेनगिरिफोरखौ जोंखौ हांख्रायनानै रायजोफ्रा गावसिनि गामिफ्राव जोंखौ मिटिं खुंनो लेंहरदों। दिनैबो बेवहाय बे ओनसोलनि एन्टिबिल लावदुङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गामिनि समाजा जोंखौ गावसिनि गामिनि रायजोफोरजों सावरायनो थाखाय रायजोफोरनो दलनि बागै बाथ्राफोरखौ फोरमायलांनो थाखाय आरो लोगोसे आथिखालनि सरकारनि फेलें जानाय गासैबो बिथिंखौ रायजोफ्रा जाहाथे मिथियो गुवारै बुंफैनानै फोसावनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ लेंहरदों आरो बे हिसाबै जों दिनै मोनाबिलियाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों गुवारै जों बयबो सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव जों नुनो मोनबाय रायजोफोरनि मोखांखौ नायनानै रायजोफोरनि बिथांमोननि जे रेसपन्स बेखौ नायनानै जों बुजिबाय जे थारैनो बे एन्टिबिल लावदुङा ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा एबार फैबाय थानाय बिसायख'थियाव BPFजोंनो बिथांमोनहा सिथाबफागोन, BPF दलखौनो देरहाहोनायनि थाखाय एबार खामानि मावगोन। थांनाय समफ्राव एफा एनै बे ओनसोलनि रायजोफ्रा लेथेर फिथेर जादोंमोनब्लाबो जोंनि उल्थायाव थानाय हान्जाफोरनो भटखौ होनानै बिथांमोनहा खेबसेखौ नायनो होननानै साननानै दिनैनि सरकारखौ लाबोनायाव मदद होग्रा मानसिफोर एफा एनै दंमोनब्लाबो बे मानसिफ्राबो दिनैहाय बिथांमोनहा जिहेथु बुजिफिनबाय, उनदाहा खालामफिनबाय आरो बेखायनो जोङो हाग्रामा महिलारिनि सरकार बिटिसिआव लाबोफिननांगौनि मोनसे थांखिजों दिनैनि बे मेलखौ रायगानि रायजो राजाफ्रा गावसोरनो आयोजन खालामनाय हिसाबै जों बाव फैनानै बिथांमोनखौ जोंनि बुंनो गोनां बाथ्राफोरखौ बुंनानै दलनि जानानै जों फोसावफैदों। रनजित बसुमतारीया मा बुङो मा बुङा बेखौ बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय 4 बोसोराव बिथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंबोबाय थादों, बेनि बुंनाय बाथ्राफोरखौ बयबो बिजिरनानै नायनानै बिथाङा जे एसेबो बेसेन गैयै अजन गैयै बाथ्रा बुङो, नैबेनि थाखायनो दा रनजित बसुमतारीनि बुंनाय बाथ्राखौ खुनु मानसियानो दा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा जेबो गुरुत्थ होआ। बिथांनि बुंनायखौ सासे माने अनला खारियाव आगान थायै बाथ्रा जेखौ जों बुङो, थारमाने जेबो बेसेन गैयै बाथ्रा बुंग्रा सासे बिथाङाबो माने रेजें माने पातला सासे लिडार हिसाबै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो बुङो। हाग्रामा महिलारिया EM जाहैनायनि बाथ्रायाथ' बाद हो, दिनै फैबाय थानाय 2025नि बिटिसि इलेकसनाव UPPL हानजाया सासे सानैनि बादै जे देरहानायाव गैया, हाग्रामा महिलारियानो जे सरकारखौ बानायहैगोन बे जिनिसा स्पष्ट। बिथांमोनहा खुब बेसे सानै साथाम हयथ' देरहानो हागौ, बेनि बारा देरहाया। आरो हाग्रामा महिलारिखौ गावसोरनि हानजायाव EM जानो लेंहरनायनि बाथ्रायाथ' दोनथ'बाव, दा बिथांमोनहानो गाव गावनि थांनानै थानायनि बाथ्राखौ राजनैतिक भाबै गावसोरनि महिलारिनि खोथाखौ रायजो राजाफ्रा सिन्था खालामगोन। आरो रायजो राजाफ्रा दा हाग्रामा महिलारिनि खोथाखौनो सिन्था खालामनानै हाग्रामा महिलारि नङाबा जाया बिटिसिया, नैबे बाथ्राखौ बयबो गंग्लायनानैनो हाग्रामा महिलारिनो सरकारखौनो होनो नागिरदों, बिटिसिनि चिफखौनो बानायनानै बिटिसिखौ खुंनोनो बिथांनो दायथ' होनो नागिरदों। बेवहाय रनजितनि बाथ्राखौ खोनासंनांगौ गुरुत्थ होनांगौनि जेबो बाथ्रा गैया। आं सानो बिथांमोनहा माने हाग्रामानि खोथाखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैया।